खुलुमबाय आंनि बर' निउसआव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि बर' निउसखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो जेखिजाया नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिफ्राय बर' निउस नुबाय थानो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बे हिन्जावनि मुङा अनसुमिता बर' साननैसो मोसौ बिजि होनायाव गिदिंदोंमोन भिअ' ना मा होनो सरकारनि स्कुटिबो गंसे दाख्लै मोनबाय हौवाया सानो गावनि खामानियावल' गिदिंबाय दं न'खर सामलायनो दङ नाथाय दिनैसिमबो मिथिबाय गुबुन सेंग्राखौसो सामलायबाय दंमोन एसेबां अन्थाव बाथाव 7 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गारनानै हारसा हौवाजोंसो खारलांबाय गुवाहाटीआव दा बि पस्ट होनायनि जाहोना जाहैबाय जेसेबां हायो एसेबांनो लासिंसिं खालामनानै शेयार खालामना हो जाहाथे बियो सहायनो हायैयाव ओंखाम उखैयै जानानै रानै थैलांनांगौ नंगौ स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौना नैबे जायनोखि पस्टआवहा लोगोसे सासे गथ' दं 7 बोसोरनि बेखौनो गारनानै नुवाखै नों मानसियाबोथ' ओरैनो हिन्जाव मानसिया मुस्लिम बायदि नुखायो खिन्थु मानसिखौ नायनानैनो आरो हारसा मानसि बायदिबो नुखायो हिन्जावखौ आरो मानसियाथ' एसे नायनायाव बोरैबा नुखायो बेनिखायनो नोंथांमोना जेसेबांखिनि हायो भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन होनना आसा खालामो लोगोसे न'खरनि सामलायनाय बायदिबा भिडिअखौ जेसेबांखिनि हायो शेयार खालामनानै हो आरो पस्टखौ शेयार खालामनानै हो आरो लोगोसे हमना मोनोब्ला ओरैबायदि बुनानै बिथांखौ जेलाव थिनहरनांगौ होननानै आं खावलायनाय जाबाय आरो न'खरनि जानानै खावलायहरनाय थाबाय जै नाफाथि हाज'वारि फान्थावस्रिखौथ' सिनायखायो गासिबो फान्थावस्रिनि नैबे बिब'खौथ' गासिबो सिनायखायो आरो बे फान्थावस्रिनि बिब'आ मा क्लियारिफिकेसन होनानै होखो नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा भिडिअफोराव गासिबो गोदान इउटुबारफोरनि भिडिअसआव नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आरो लोगोसे नैबे नाफाथि हाज'वारिनि बिब'खौ नोंथांमोना सोरबाफोर कमेन्ट हरनाया मा बुंदों नोंथांमोना नायदो नोंबो जिबायदिसो माथो अरुणाचलाव थांनानै मा होननानै बेफोर कमेन्टखौ आं फरायना लिया नोंथांमोना फरायनानै मोनथिखागोन जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना बे कमेन्टखौ फरायनानै गोदानै नायोब्ला मोजां जागोन आरोना नोंथांमोना मा सानो नैबे फान्थावस्रिनि बिब'आ ओमफ्राय लोगोसे दाखालि क्लियारिफिकेसन होखालि गावनि भिडिअखौ डिलिटबो खालामदोंमोन ओमफ्राय आरो लोगोसे मैया दाख्लैबावसो होफिनदों आरोना लोगोसे माने नैबे नाफाथि हाज'वारिनि बिब'खौबो अरुणाचलावहा लांदोंमोन होननानै बुंनाय खोनादों आरो नाथाय बे जिथुनाखि दाखालि मैया हराव हमजादोंमोन नैबे बिथां बोराइजोंनो थांदोंमोन होननानै बुंनाय खोनादों आरो लोगोसे अरुणाचलावहा मानि थाखाय थांदोंमोन होननानै बुङोब्ला गासैबो सोरबाया माने माबा माबि होननानै खोनानाय मोन्दों आरोना खोन्थादों बेखायनो लोगोफोर नोंथांमोना गासैबो साननानै नाय आरो लोगोसे फान्थावस्रिनि माने इउटुब मानि इनकामा 2 लाख मासाव 2 लाख होननानै बुंनायनि बेखौबो मानसिफ्रा बहुतानो कनफिउस जानानै दं गिदिर इउटुबारफोराबो गासिबो कनफिउस जानानै दं आरोना नाथाय बेफोरखौ मालायनि माबा माबि मोनला मोननि बेफोरखौ कनफिउस जानायखौ गारबानो जाबाय आरोना स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनाबो गावबा गाव जेसेबांखिनि हायो गावनो गाव मेहनत खालामनो नाजा आरो लोगोसे गावनो गाव सोलोंनो नाजा जे मोजां खामानि मावब्ला मा फिथाइ मोनो मोजां गाज्रि खामानि मावब्ला मा खामानि जायो गाज्रि मावब्ला माने मा बुंजायो मानसिफोरजों बेफोरखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो बेनिखायनो गावबा गाव मोजां जानो नाजागोन होननानै आं आसा खालामो स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जेसेबांखिनि हायो नायबाय थाबानो जाबाय Nobody. What's in there? Nobody. What's in there?